खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 डिसेम्बर सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्म। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोखौ हमथानाया मोजां। हरखाब थांखि लानायाव खैफोद नुजाथिनो हागौ। गोसो हमथानानै सोलिनाया नोंथांनि थाखाय साबसिन। वृष राशि। फालांगियाव खहा दं। जायखिजाया फालांगियावनो खहा जानायनि मिजिंआ बांसिन। मिथुन राशि। समाजनि मोजां खामानि मावनो नाजागोन। गावखौ फसंथानो सानगोन। खामानियाव गोसो होगोन। कर्कट राशि। हरखाब साजाजों भुगिनांगोन। मानिबा दायाव साजा मोनगोन। दुखु जारलाजों समखौ बारहोहरनांगोन। सिंह राशि। नखराव मुवा बेसाद सोरजिगोन। खामानियाव मुलाम्फा गोनां। मुलाम्फाया नोंखौ गोजोन होगोन। कन्या राशि। समाजाव मोजां बिबान मोनगोन। बिबानखौ देरसिन सानगोन। समजों मुखुब गोरोबनानै थागोन। तुला राशि। धोरोमनि फारसे जेंनायाव गोग्लैगोन। समाजाव सावरायजागोन। समनि जेंनायाव गोग्लैगोन। वृश्चिक राशि। गोसोनि जुजिनायखौ जेननाय लागोन। नाजाब्लाबो जाफुंसारनाय नङा। गेलेनाय बिथिङाव मोजां सम नङा। धनु राशि। खैफोदाव गोलैनाय सुबुंखौ मदद होगोन। नखरनि जेंनाखौ उदां खालामनो नाजागोन। सुबुं सिबिनो बांसिन गोसो जागोन। मकर राशि। गोसोनि गोहो बोलोखौ होबथा। गोसोखौ हमथानानै सोलिनाया नोंथांनि साबसिन। समा मोजां गाज्रिनि गेजेरजों थांगोन। कुम्भ राशि। देहानि फारसे मोजां नङा। हरखाब देहायाव उदै सागोन। देहानि जेंनाखौ लानानै दुखु जागोन। मीन राशि। गोसोआव गिनाय साफिगोन। बबेबा मोनसे दायखौ लानानै जिंगासिगोन। गिनाय मेवनाया नोंथांखौ आवगाय होनाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो गासैनिबो जिउआव दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों। ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों। ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों। ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।